हारि दानायनि थांखि सानस्रिफोरखौ नाथ्रोनानै गावनि राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय हाबा मावब्लानो जेंना फैगोन बे गोनां बाथ्राखौ बुंदों BKWSनि गाहाय मावफुंगिरि मिहिनीश्वर बसुमतारिया दिनै गलाघाट जिल्लानि एबसुनि 40थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा सानाव फुंबिलिनि समाव हारिमुआरि हान्जाखौ सुरनाय हाबाफारियाव BKWSनि लेङाइ मावफुंगिरि रमिय पि नार्जारिया बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गेवलां मेलावनो बेखेवनानै बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुंगिरि मिहिनीश्वर बसुमतारिया माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंबावो गलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्मनि मासि लानानै सामलायनाय मेलावनो बानजाय आफादनि आफादगिरि प्रदीप स्वर्गयारी आरो जर'खा आलासि महरै MLA बिश्वजित फुकना बाहागो लायो मख'नो गोनांदि गेवलां मेलावनो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्मा आरो दिनै गेवलां मेल बिथांमोना आंखौ हांख्रायदों आसाम नागालेण्ड बर्डारनि बे जोबथा जयन्तिपुर गेलेग्रा फोथाराव खोब समायना रमायना थासारिनि गेजेराव जोंनि सानथामनि जथुम्माया जिल्ला आफादजों जोबनानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गासै जेंना जेंसिखौ लानानै जों सल्जार खालामबोदों आरो हाबा मावलांनायनि थाखाय जों जेब्लाबो समायखिरा लाबोदों आरो बे खौनो बिथा खालामनानै गलाघाट ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि जिखिनि जेंना जेंसि दङ बेयाव दाबो फरेस्टनि हा हुनि जि अधिकार मोननांगौ बा लेन्ड पाट्टा बे जोबाखै माखासे ओनसोलाव प्राय जाबाय माखासे ओनसोलाव दाबो दङ आरो आसाम नागालेण्ड बर्डार जिहेतु ओनसोल दङ बेयाव बर्डार इस्यु दङ ल' एन्ड अर्डार सिटुएसन माखासे थासारियाव बेयाव हिंसा हिंसि थासारि बा हा सेनो नागिरनाय बा बेयाव एनक्रोच खालामनो नागिरनाय गोबां थासारि जोङो मोगा मोगि जानो गोनां जाबोदों आरो जेला बेबायदि थासारि जाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव गसंथाबोदों आरो गसंथानानै बे ओनसोलनि माहारिनि बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि प्रटेक्शन सेफगार्डनि थाखाय खामानि मावदों आरो जों जिखिनि सहायनांगौ बे सहायनांगौ थासारिखौबो जोङो सल्जार खालामदों। दा बेखायनो खुनु कारनाव 1 बिगा बा 1 इंसि हा जोङो सिगाङावबो बुंदों दिनैबो स्पष्ट बुंगोन नागा आरो बर'फोरनि गेजेराव भुल बुजाबुजि गैया गुबुन हारिफोरनि गेजेरावबो जोंहा भुल बुजाबुजि गैया जिबायदि आसाम मेघालय बर्डार डिसपुटआ जोबनायनि लामायाव बे मोनसे प्रसेसआव दङ आसाम मेघालय बर्डार इस्युआबो मोनसे प्रसेसआव दङ आरो जों आसाम अरुणाचलनि बाथ्रायावबो बुंदों खुनु कारनाव बर' ओनसोलनि हा ट्राइबेल बेलेन्ड ब्लक हाया अरुणाचलाव थांनो मोना आसाम नागालेण्डनि बेलायावबो जों स्पष्टबादि फरेस्टआव थानाय बेलेन्ड ब्लकआव थानाय खासलेण्ड ग्रेजिं लेण्ड जि लेण्डआवनो थाया मानो बर'नि 1 बिगा हा जाहाथे नागालेण्डआव दैथायहरा बर' गामि बर' न'खर जाहाथे दैथायहरा बेनि थाखाय जों स्ट्रंलि जों स्टेन्ड होगोन बे सुप्रिम कर्टआवनो जा बा माने आसाम सरकार भारत सरकारनि मजियावनो जाया मानो दा बेखायनो बे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंबाय गुबुन फारसेथिङै बे ओनसोलाव थानाय जोंनि स्कुलनि अबस्थाया मोजां नङा गोबां भेन्सार स्कुलाव सिंगोल टिचार जिर' टिचार टेट एपइन्टमेन्ट होनांगौ बेयाव टेट क्वालिफाइड जोंहा टिचारनि एभेलेबिलिटिया खम फारसेथिं सरकारा एपइन्टमेन्ट होगोन होनना बुंदों खिन्थु जोंनो होआखै भेन्सार स्कुला 6.3 बायदि प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बे खामानिया दाबो आराम्भ जाबाय खिन्थु माने फुरायै मावफुंजायाखै बा बियो फाइनेलि माने साक्सेस जायाखै दा बेखायनो बिनि थाखायबो जों सरकारखौ दाख्लैबो दिल्लीनि टकआव बुंनानै फैदों फारसेथिं जोङो बर' मिडियामाव क्वालिटि लाबोनांगोन आरो बर' फरायसाफोरा जि मिडियामाव फराया मानो क्वालिटि सोलोंथाइ लानांगोन जों बे ओनसोलाव थानानै मोजोमसेल' बर' फिसाफोरा जोङो सुबुं सम्पद सुबुं धोन दानो गावनि केरियार दानो थाखाय जोङो खोब मोगा मोगि जानाङो आरो जों जुजिनानै थांना थानांगोन नङाब्ला जोङो बेयाव मिरु जिरु जागोन आरो बेखायनो एकमात्र क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों गावनि बिमानि रावजों जों क्वालिटि इडुकेसन लानो हायो बेनि गेजेरजों जों गावखौ एस्टाब्लिस खालामनांगोन बेनिखायनो खावलायबाय। दिनैहाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफाद बावहाय आङो बेखेवगिरि नङामोनब्लाबो मानगोनां प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा बेखेवगिरिमोन बिथांनि जायगायाव आङो दिनै मेलखौ बेखेवनानै होनाय जाहैबाय ओरैनो आं खोब गोजोननाय मोनफैदों आरो गलाघाट जिल्लाया मोनसे जोंनि रायजो जानायाव आसाम आरो नागालेण्डनि जि मोनसे सिमा बे ओनसोलाव रायजो जानाय बे जोबोद गोनांथि आरो नोजोर होनो गोनांबो बावहाय जोंनि रायजो राजाफोरनि थांनानै थानाय जि मोनसे थासारि हालोद बेफोरो दिनैहाय बुंनो थाङोबा
गोजोनथाव जाजोबनो हायाखैबाबो गाज्रिद्रायबो नङा आंनि नुनायाव दा बेखौ आं बुंनो लुबैगोन दा जोंनि मानसिफोरनि बा जोंनि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि जि नाजालायनाय बा गसंनानै गोरों गोराफोर बा रायजो राजाजों आइ आफा बिदा फंबाय बयबो ज' ज' हाबा मावलाङोबानो जों बेवहाय रायजो जानाया मोजाङैनो गोजोनै जों गोजोरै सिगांलांनो हागोन बेखौ जों फोथायनो हायो जायखिया दुलाराय बर' फरायसा आफादा जाय थांखि सानस्रिखौ बिथा खालामनानै हाबा मावबोदों आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जि हाबाफोरखौ जोङो लोगोआव थाफानो मावबोनो मोननाय जादों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे बिथांखियाव खामानि मावबोदोंमोन दिनै बेयो आद्रा जाफुंजोबाखै बे जाफुंजोबै आद्रा हाबाफोरखौनो जोङो मोगथां महर होनो थाखाय आफादारि जि मोनसे जोङो जोनोम होलायदों बेफोराव थानानै जों खामानि मावबोदों मावगासिनो थानांगोन इयुननि समावबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयखौबो लोगोआव लाफानानै आरो जोंनि थांखियानो हारि दानायनि थांखि आरो रैखाथि थामोन्थानि जि मोनसे जोंनाव जेंनाफोर दंमोन दिनैबो दङ जोबस्राङाखै हा हुनि जेंना दाबो दङ जोबाखै जोङो जेरैबायदि ट्राइबेल सुबुं हिसाबै जोङो मोनथाय मोननांगौ मोनफुंनायाव दाबो जोङो हाजोबाखै आरो बे जेंनाफोर थानायनि थाखायनो बर'फोरनि गेजेराव दिनैबो खौसेथिनि आंखाल दङ बे खौसेथिनि आंखालखौ फोजोबनानै बर'आ बर' हिसाबै जोङो हारि हिसाबै खौसे जानो हायोबानो गोबां जोंनि दाबि दावा जोंनि थाबावनाय जि मोनसे सुबुं मोनथायफोर भारत संबिजिरा होनाय मोनथाय बेखौ जों मोननायाव जोंहा जेबो जेंना जाहैनाय नङा नाथाय जेब्ला बर' हारि हिसाबै जोंनि गेजेराव खौसेथिया बायस्रागोन थेर बेथेर जागोन मोनसेया मोनसे आफादजों गोरोबलायै बबेबा आफादा हारि दानायनि थांखि सानस्रिफोरखौ नाथ्रोदनानै गावनि नेहाथ एखुथा मुलाम्फा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हाबा मावगोन अब्लानो जोंनाव जेंना फैगोन आरो बड'फानि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा जौगासार हारि दानायनि जि मोनसे बिथांखि प्लेनिं बेबो मोगथां महर मोननांगौआ गोब्राब जाहैनो हागौ जोङो मिजिं गोनां सुबुं जों गासिबहाबो मिजिं दङ जोङो अपटिमिस्टिक सुबुं गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।